सानसेनि हाबाफारिजों थिपकायाव शनि देवनि गोथार फुजा होदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाय रेल स्टेशननि साखाथियाव दिनै मोनाबिलिनि 6 बाजिनि शनिबाराव शनि देवनि फुजा होनाय जायो। बिथां जगदीश रायनि गायसनजेननाय आरो फुजा होबोबाय थानायावनो दिनैबो बिथाङानो बे फुजाखौ मोजाङै मोजां मावफुंनो हायो। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो रन्जय ब्रह्मआ। बिथाङा सासे राफोद राजनिथि दैदेनगिरिबो। लोगोसे कमिटिनि आफादगिरि दीपांकर दे आरो नेहाथारि बिजु फालमोननि हेफाजाब आरो मददजों दाब दाब जायगानि गुबुन गुबुन हारि माहारिफोरा बे फुजायाव नुजाथिफैना फुजा होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि लिंहरजानाय गाहाय आलासि रन्जय ब्रह्म बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथियाव मा फोरमायखो जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव फै जों मिथिना लानि। नोंथाङा नैबाव बाहागो लानो मोननानैहाय सुनि मन्दिरावहाय सुनि मन्दिरनि खेत्रनि सायावहाय मा बुंगोन सार? खुलुमबाय। दिनैनि खेत्रआव खुनु राजनितिनि दिन नङा आरो दिनैनि दिना जाबाय गोथार सान। आं सानो दे दिनै थिपकाय दखराव थानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों, जिहेतु आंखौ बेयाव दिनै इनभाइट खालामहरदों हिसाबै। आरो फैबाय थानाय दिनाव जोङो बेबायदि सिस्टेमै दिनै लिंहर लिंहर फैनानै आरोबाव जों फैगोन बोसोराव जाहाथे जों गासिबो जन'गोष्ठी मिलायनानै बेयाव गासिबो दिनै मोनसे गोथार सान दिनै फालिनो मोन्दों होननानै प्रत्येक इयारलि जानानै थांबाय। आरो आङो दिनै गिबि जे आं फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो फैबाय थानाय दानाव जाहाथे जों बिनिफ्राय साबसिन आरो गाजा गोमजा जाहाथे आरो खालामनो हायो। दिनैनि दिना जिथु गोथार सान आरो लोगोसे दिनै आफा शनिखौ दिनै हिन्दु हिसाबै बयबो मानियो। आरो बे मन्दिराव दिनै जाय बिथांमोना गावबा गाव आर'ज गाबो फिथाइखौ आरो सान्थि आरो सान्थि लोगोसे मोननो थाखाय, आरो सोरबाफोर माबाफोर गोसो सिंनिफ्राय जद कामना खालामनो हानाय सोरबाफोर फिसा फिसौनि थाखाय बे दिनैनि खेत्रआव दिनै आफा शनिखौ बुंनो थाङोबा दिनै सासे बिराद गोहोगोरा आरो गोहोगोरा आरो भगबान होननानै मोनथिगौ। बिथाङा दिनै गोहोगोरा आफा शनिया जुदि माबा मोनसे खेत्र मानसिनि गेजेराव जुदि गाज्रि नोजोर नाङोब्ला होननानै बे मालाबाबो रैखा मोना होननानै आं बेखिनियावनो आं मोनथिनो मोनो। गोबां सुबुंफ्रानो बुङो जाय भगबानखौ जाय मानियो गोसो गोथारै, बेफोर खेत्र'यै बयबो मोजां मोनोदि दिनैनि दिनाव आङो जोबोद मोनसे गोग्गानाय थादों। आं बेखौल' बुंगोनाखै, बारा खावलायनो आं गोसो गैला, जिहेतु फैबाय थानाय दानाव जाहाथे गोबाङै बिनिफ्राय साबसिन जाहाथे गाजा गोमजा खालामनो हायो। गासिबो जन'गोष्ठी दिनै जोंहा सावथाल, आदिबासि, बर' बिभिन्न जन'गोष्ठी लानानै गाजा गोमजा थासारिखौ जोबोद समायना नुदों। आं फैबाय थानाय दिनाव आं बेखौल' खावलायहरगोन जाहाथे बेनिफ्राय साबसिन जाहाथे फैबाय थानाय दिनाव जों साबसिन जे खालामनो हायो। जे बे प्रग्रामखौ बे शनि आफा शनिनि नामै दिनै गोबाङैनो बयबो गावनि गोसो मथन जाय हायो प्रसाद दिनै थाइसे थाइनै होफैनानै सोरबा 100, सोरबा 200, सोरबा 300, सोरबा 10 थाखा 20 थाखा होनानै भगबाननि नामै दिनै प्रसाद होनानै बयबो गावनि प्रसाद मुथाखौ होनानै बावहरदों। आरो लोगोसे बयबो जिहेतु बे खेत्र'यै दिनै बयबो गोसो गोथारै जाय मोजां मोनो दुगैस्रां लोबस्रां फुजाखौ होफैदों। आरो बेखौनो आं सानो जे फैबाय थानाय दिनाव जाहाथे बेनिफ्राय साबसिन जाहाथे जोङो खाबु मोनोबा खालामनो हाबावदों। आरो बयबो फैनानै लिंहर जाहाथे बे दिनैनि जे बे फुजायाव बयबो जोगदान खालामनो हाफैदों होननानै बेखौनो आसा खालामो। आरो बुंनायनि खेत्र'आ दिनै आंना बेनो जाहैबाय, दिनै मानो होनना बुङोब्ला बयखौबो आं बेखौनो खावलायहरगोन, दिनै थिपकाय दखर आरो जोंनि बे पर्बतजरा हिसाबै जोंनि थिपकाय ओनसोलाव जाहाथे बयबो फैनानै फैबाय थानाय दिनाव जे आफा शनिनि नामै जेरै जाय गोसो गोथारै फुजा दुगैस्रां लोबस्रां होयो बिथांमोना गावबा गाव आं सानो दिनै आफा शनिखौ प्रार्थना खालामनानै बेखौल' बुंनो सानो जे बिथांमोननि साननायखौ जाहाथे फुलफिल खालामगोन बा बिथांमोनखौ गोसो गोथारै साबायखर बावहोगोन होननानै बेखिनियावनो आं बुंनानै फोजोबनाय सानबाय। आरो आं बेखौल' आसा खालामो जाहाथे आंनि दिनै आंनि गोसो सिंनिफ्राय इनिसियेटिभ हरनाया जे फैबाय थानाय दिनाव जाहाथे बेनिफ्राय साबसिन गाजा गोमजा आरो साबसिन खालामनो हाबावगोन होननानै आं आसा खालामो। गासिबो जन'गोष्ठी आरो बेयाव गासिबो मिलायनानै जों गासिबो बर', राभा, जिथु जेसेबां दं जोंनाव बेनि गेजेराव बाङालि गासिबो ज' जाहाथे जोङो बे धर्मखौ जाहाथे साबसिन आरो आवगायलांनो हाबावगोन होननानै आसा खालामो। जाहाथे आरो जोंनि बे फुजाया दिनै बिनिफ्राय साबसिन देरसिन जों साबसिन जाहाथे फैबाय थानाय बोसोराव बिनिफ्राय आरो देरसिन खालामनो हाबावगोन होननानै आं आसा खालामो। जाहाथे बेनो आरोखि दिनै आंबो जोबोद गोग्गानाय मोन्दों। दिनै आं थिपकायनिब्लाबो आंनि माबाया न'आ बारा गोजान नङा। आरो दिनै बे फुजायाव आङो हेफाजाब होफैनो हानानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे बेनिफ्राय साबसिन खालामनो हायो। आं एसेखिनि बुंनानै फोजोबनाय थाबाय। गोजोन्थों। आरो मिडिया फंबाय बिदाफोरखौ आं आंनि गोसो सिंनिफ्राय हामलायहरनाय थाबाय। शनि पूजा কি আছে ভাদ্র মাস যে পালন কৰিছে এইটো উদ্দেশ্যটো কি? এইটো ভাদ্র মাসে পালন কৰা মানে এইটো আমাৰ হিন্দু সমাজৰ ভিতৰত যিটো বেংগলী মানে পালন কৰা হয়। আমাৰ যিটো বেংগলী মানুহ আছে মানে আদৰ্শ যিটো মানুহ আছে ভাদ্র মাহৰ শনি পূজাটো হ'ল মেইন। এনেই ঘৰে ঘৰে শনি পূজা যিটো ঘৰে কৰে, কিন্তু ভাদ্র মাহটো হ'ল মেইন। শনি দেৱতাৰ মেইন পূজা ভাদ্র মাহটো। আৰু ভাদ্র মাহৰ প্ৰত্যেক শনিবাৰ
যিটো আমাৰ ইয়াত বুলি নাই প্ৰত্যেক মানে আসাম অল ইণ্ডিয়া যিটো ভাদ্ৰ মাস পূজা হয় সেইটো মেইন পূজা হয় আজি আৰু আমাৰ ইয়াত প্ৰতিষ্ঠা হৈছে মানে মেইন প্ৰতিষ্ঠা আমাৰ মাকতা হয় জগদীশ ৰায় হয় ই প্ৰতিষ্ঠা কৰিছে আজি 6 বছৰ হ'ল পূৰ্ণ হ'ল ইয়াত তেওঁৰ ইয়াৰ ঘৰ পুৰি গৈছিল তাৰপিছত এই প্ৰতিষ্ঠা কৰিছে শনি পূজা আজি আমাৰ 6 বছৰ পূৰ্ণ হ'ল এইটোৱেই মানে ৰাইজক কি মেছেজ দিব ৰাইজক মেছেজ যে আমাৰ ইয়াতে মোটামুটি আপুনি মন্দিৰটো চাইছে কেনেকুৱা হৈ আছে 6 বছৰ পূৰ্ণ হ'ল মন্দিৰটো আমাৰ একো ডেভেলপ হোৱা নাই একো ডেভেলপ হোৱা নাই আৰু আমাৰ বাজাৰো ইয়াত তেনেকুৱা মানে আমি দামী বাজাৰ নহয় দুখীয়া দোকানদাৰ সব দুখীয়া দোকান এনেকুৱা ৰাইজক আমাৰ জোৰা জয়ন্তী কৰি যেটো কৰি পূজাটো আমি কৰিছোঁ আগন্তুক বছৰত কেনেকুৱা পূজাটো পালন কৰিব আগন্তুক বছৰ আপোনালোকে চাই যে পূজাটো আৰু ভাল কৰি হয় আপোনালোকে সহযোগিতা কৰে আপোনালোকে জড়িয়তে যদি আমি সহযোগিতা আৰু পাওঁ আৰু আমাৰ যিটো আমাৰ ৰেল ডিপাৰ্টমেণ্ট আছে যিটো আছে তেওঁলোকে যাতে সহায় কৰে আপোনালোকে জড়িয়তে আপোনালোকে ক'ব পাৰে ইয়াত আৰু আপোনাৰ মন্দিৰটো আমালোকে এনেকুৱা চাওঁ যে মন্দিৰটো ইয়াৰ পৰা যদি আৰু নহটায় ৰেল ডিপাৰ্টমেণ্ট যিহেতু যে মন্দিৰটো যেন আমাৰ পৰা কত যেন নাযায় ইয়াতে থাকিব লাগে আমাৰ মন্দিৰটো এই শনি পূজাত বা ঠিককৈ অঞ্চলত যে সদায় বছৰত কৰি থাকে কি কি জাতি জনগোষ্ঠী ইয়াত আহি থাকাত মানে পূজা কৰি থাকে আমাৰ ইয়াত হিন্দু বেংগলী বড়ো মোটামুটি সবাই গোটেই মানুহ আহি থাকে হিন্দু বেংগলী বড়ো ৰাজবংশী যাতে বহুত মানুহ আছে আপুনি চাব এতিয়া চাব কিমান মানুহ আছে কিমান কাষ্টমাৰ আছে এতিয়া আপুনি চাব পাৰিব বহুত কাষ্টমাৰ আছে আৰু শনিবাৰে বুলি কয় আজি নহয় মানে আজি 5টা শনিবাৰ হয় এই ভাদ্ৰ মাহত আমি 5টা শনিবাৰ পাইছোঁ আজি লাষ্ট হয় 5টা শনিবাৰ আজি লাষ্ট হয় প্ৰত্যেক শনিবাৰ আপুনি যোৱা যিটো শনিবাৰ গৈছে এইটো আপুনি এনেকুৱা চিষ্টেম হৈছে কিন্তু আজি যিটো বাছুৰিক পূজা হয় এইটো আজি হৈছে থেংক ইউ